औ गौरां पार्कआव बेरायफैदोंहाय जोंहा लोगोफोर नै दिनै बिसिबा गोबाव जाबायमोन फैनो मोनैया। बेलासि नालाय एसे खोमसि खोमसि नुबाय आरोना लोगोफोर। मोजाङै गाखो मोजाङै एखे एखे ड्रेसाबो नायसाय पिंक पिंक बिमा फिसाजो हाबाब हाबाब। बेलासिनायखाय एसे खोमसि नुबाय। हेल' लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेनसेबाव बयखौबो बरायहरनायखौ जासिहरनाय थाबाय। ओमफ्राय लोगोफोर बेसेबा गोबाव जाबायमोन आरोना भिडिअ लाबोयैया दंमोन। ओमफ्राय दिनैहाय मा होनो जोंनि आइखौहाय हजोंना क'क्राझाराव, ओमफ्राय ओंखायनो जोङो एसे खामानिबो दंखायो नालाय ओंखायनो बेवहाय फैथावथावनो बेरायफैबाय आरोना लोगोफोर। नै नै सासे नानिया बेहा माबा एसे उन्दैयाव फैनायनिफ्रायनो फैनो मोनाखै नालाय ओंखायनो दिनैहाय बेरायफैहोबाय बाय आरोना लोगोफोर। मानसिफ्रानो बारा गैया बेलासिबाय नालाय। नानि ओरैनो हरसै मा गेलेग्रा नुनाय लोगो लोगो नुवाखै गेलेनो लुगैथारलायबाय बेहा। एसे उन्दैसिनाव फैनाय जादोंमोन। मोनाबायहाय बेलासिबाय थौदो बैयावहाय गाखोनो होनगासिनो थ' बैयावहाय नोङो गाखोनो होनलाय। बेलासिबायहाय खोमसिथारबाय नै होमबाबो गेलेहोलांसै। थिखोद' हनै बहाय नानिखौ थिखोग्रो र' नानि नै गाखोनो मोनबाय नानिया गाव गाखोनो होनबाय थानायावहाय एलिफेन्टआवहाय। गथ'फ्रा नै बिदि गेलेदों। खोमसि जाबायहाय बेलासिबायना मोजांखौनो सिनायला। हाय होनदो मामि ओरै खालामदो दे आखाइया बिदि खालाम दे। औ हाय नानिया बेरायफैदों होनदो। जा मोजां मोनदोंना गाखोनो नै मोजां मोनदों मामि। उन्दै गोरलै बायदि नुदों नामा? सल्ल' बोसोरनि गथ' गाखोफादों नै पिंक पिंकनो। मोनाथारबाय थौदो थांसै। बिराद मिन्थावखा आरोना नै उन्दैफोर गाखोदों नै बहायबो। जाबाय मामि जाबाय ओंखारदो दे दाना दस्रायाव गाखोनोसै जलंगा जावहैनोसै जलंगा फैद'। हाय होनदो नानि थांनो होननायखौ बोराबनानै हायाव जिरायदोंमोन गाखोबावनोनो मोनाथारबाय नै थ' फैदो।
बबावबा गाखोबावनो होननानै Mm.